Slowly. Shadow. Go. Scout. खाना नामा बिगुद लामा सामा खाना मानसिया थाबायलाबायो साला मानसि लानानै थाबायबा मा जायो बोरो अबेसो खारखो बोरैजों ओरै खारबाय ओरै बेथा र' नों बावनो थाबाय दा फंबाय हमनानै लाय नों सिखावखौ फंबाय फैद' नै सिखाव मोनबाय फैद' बिगुरा खानासो नामालै बिलाय मा खाना मेगना बेसां नुयो आंना नुवाखै नोङो स्रां नुजोबो आं पुलिसखौसो बुथारबायलै नोंथ' जानाय नङालै खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनखौ आंनि जलाय सिखारलाय निउस चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय आंनि दा नोंथांमोनहा बिग ब्रेकिं निउसखौ नायलांदो आं नोंथांमोननो निउसखौ देखायलांबाय थानोसै फैदो केमेरामेन दाखालि माने बै सासे सिख्लाखौ बिथाङानो किस खालामनो थिननायाव सासे अरखि सिख्लाखौ सोबाना हरनाय जादों दा बिथाङा मानि जाहोनाव सोबाना हरदों जों नोंथांमोननो मिथिहोहरनोसै आंनि जलाय सिखारलाय निउस चेनेलनि गेजेरजों दा मिथिनानै लानोसै जों बिथांनाव दा नोंथाङा दाख्लैसो सासे लाइमोन सिख्ला साइस अरखिखौ किस खालामनो थिननायाव मानि जाहोनाव सोबानानै हरा दा नोंथाङा जोंनि जलाय सिखारलाय निउस चेनेलनि गेजेराव फोरमायदो रायजोफोरनो ओंख्रिया जोंना नारजिजों अमा गोरानमोन खुलुमबाय रोजा साबायखर रायजोफोर दिनै बिसिम नुजाफैनायनि थाखाय जोंहा दिनै खाम सिफुं हानजानिफ्राय सासे देंखोनि राजा सायख'नो आखायाव लादों बेखायनो नोंथांमोनखौ गासिखौबो लेंहरनाय जादों दा जों जाय बिथाङा मोजांसिन खननानै दिन्थिनो हागोन बेखौनो देंखोनि राजा खालामनाय जागोन बुजिबाय आखाइ खनना होदो मेथाइ खनगिरि बिथांखौ जौस्राङाव थिखोनोसै दा मेथाइ खनगिरि बिथाङा जौस्राङाव गाखोफैदो रायजोफोर आखाइ खनना हो दा मेथाइ खनगिरि बिथाङा जोंहा जौस्राङाव गाखोफैबाय दा मिउजिकखौ दामनानै होयो नोंथाङा मेथाइखौ रोजाबनोसै एक्सप्रेस हाइवेआव बोरै हाग्रा रज'जोबखो आङो मोनसे खामानि मावनांगौ अरे आङो मोनसे खामानि मावनांगौ होनदों खोनादोंना खोनायाखै नोंसोरो मेरे लिए एक काम करो अरे भाई नों जेखि भाषा बुङा मानो बे नोंनि खोथा अरे भाई नों जेखि भाषा बुङा बे नोंनि भाषाखौ बुजिया अब्लालाय सिथु बुजिनांगौ आंनि खोथाखौलाय आं नोंसोर साथामखौ नांगौ हिनजावखौनो जालाखौ बुजायना हो ओइ बाबा नों मा होनबाय थादों बे मानसिया नोंखौ मा होनबाय थादों आं नों बुंनाय खोथाखौ जेबो बुजियाखिसै आरो मा नों रे बुंबाय थादों नोंलाय नोंसोरनो बे लावथिखौ नांगौबा गाबोन आंखौ बै मैला खैलानि लामायाव लोगो हमहैदो मैला खैला नङा खैला मैलासो जे बुरभक लांबा बोरै थाबायबावदों आंनि दिनखौ हमलाबायगोन साला बे बिगुरा मैला खैलानि लामायाव लेंहरदों
ना जोंखौ खैला मैलानि लामायाव लेंहरदों मोननैबो एखे बिगुर बे मोनसेयानो माबे मोननैबो एखे बे मोनसेयानो खैला मैलाबो बेनो मैला खैलाबो बेनो बे हेलिना दाबो 18 बोसोरनि मानसि नोंखुनजो बै दाखिथा भारानि बै बुरुखै नों मा खालामदों नोंसोर साथामा सासे अरखि सिखानांगौबा आइजों फै नाम्बार लांनो बिगा 60 थाखाल' बेखौ लाना फै जोंलाय मा मोनथिगौसै बे बड'लेण्डनि इउटुबारखौ सोर बांसिन खामायो होननानै आरे बेंगा नोंसोरजों जेबो खामानि जायालै सै आंनो लागोन बे सिख्लाखौ येस मा बुंख्राबलाय आंखौ देहा फानग्रासो नुदों मोनबाय आं हिनजाव दालायसो थां थां नोङो दे मा बुंख्राब थां हे थाला मासो बुंलांबावदोंसो आखिनि हेलौ हाबा जाजोब्बायलै दोनदो खामाना नै नेसनेल लामा गेजेराव सोर फाग्लान फिसा बिगुरा मोसौ खालायखोब्रा आंनावथ' दा लौथिबो गैयालै आंखौथ' सौथारगोनलै बे मोसौआ माबा मोनसे फर्मुला खालामनांसिगोन आं र' दहाय बुंनाय नाम्बारा हरदो आंनो 60 थाखानि जायगायाव 120 थाखा होगोन आं फिक्सल' बानायना होदो आंनो हरदो दहायनि नाम्बारा ए सोरजों रायलायबाय थाखो बेलाय बे खानालाय ओइ खानासुरा सोरजों रायलायबाय थाखो नोंलाय बोलाय बैग्रि बिफांसो दंबाव जेबो गैया फाग्ला फाग्ला लामा नेसनेल गेजेराव बोरै बैग्रि बिफां रज'खो ओइ बबा बे अमल बिगुरा अबाव थांखो बियो दा बियो जे थांलाबायनानै बे सोरखौबासो दांग्रोमलाबायगोन बियो ओरैनो मानसिया मोजां नंखाया बे खानाबाबो बे नेसनेल र'डआ मा गोजौ गाहाय जाजोबखोब्रा दहाय नाम्बार जासिनाया 120 थाखा होनसै आं 60 थाखानि जायगायाव नाम्बारा हरदो मा गोदाव सोर नाम्बार बेलाय साला आंनि लोगोखौ बुनो एसेबां दं नोंहा ओइ बिगुरफोर हे बे मबाइलाव आंनो नांगौ सिख्ला दङ बेखौ नोंसोर लाबोना होयोब्ला नोंसोरनो मा नांगौ होगोन आं अरे मोस्रोम गुदुं आदार होयो मानसिया दुरबल जालांबाय बबा थिखो ओइ बबा बौ नङा आखायाव मोनसे थिखो हमबाय थिखो जायो नामा मानसिया जागोन नोंनि हिनजावखौ जों खावगोन ओइ खाना नैबावसो मानसिया जागोन नोंनि हिनजावखौ जों लानानै फैगोन नाथाय जोंनो मा नांगौ बेखौ होजोबनांगोन नै बे लेखायाव लिरनाय दं मा नांगौ जोंनो जागोन सिन्था खालामनाङा गासैबो जाजोबगोन बेनोथ' थाब लाबोथारनांगोन नै औ बाबा बे मबाइलखौ जोंनो मानो होलाङा बे मबाइलखौ न'आव खिथानो र' नाम्बार लाबोनांसिगोन जों बेनाव र' लानानै फैनां बिसोर बावनो थाथ' बबा मानि एफा हर गेजेराव अबाव नाम्बार मोनबावब्रा लोगो मोना सां गाबोन लायसैलाय मबाइल नाम्बार हट 8822071411 9135 हट 2265 88220719 9926 हट बेंगासिनो रायलाय हट मबाइला हाब
आथर खिरि थिरि होगालै अखाफोरा पुर्निमा नामा दिनलाय पुर्निमा बायदि अखाफोर ओइ गारदों अबा खाना औ हाबिरि फिंगार मा हिनजाव खलाबायनांगौब्रा आंलाय मा मिथिगौ बे इन्डियायावदि थावनि दामा इसिबां दाम बारा आरो बे भुटानावदि मानो दाम खम बेखायनो भुटानाव थाङै थाङै मानसिफ्रा थावखौ सोहैयो ओइ उमर नों जायखिजाया लामायाव मानसि नुबानो जालाखौनो खोन्था जालाख'आ आंखौ गाबज्रिहरबानो आं एसेयावनो खोनाखायो मिथिबाय ओके अलराइट केक मोनामखोरा सोर केक गारफैखोबावलाय हे आं खिनो ओंखाराखै ए बिंगाजों मारै आं दहायबो साइडआवसो खिदोंमोन दा नोंसोर न'आव थांनानै खिबानो जाबायना ओइ अमर जालाख' नों सानैबो थादो आरो नोंसोर एसे गाबज्रि हरबानो खिन्थु आं दा खोनाखागोन ओके मा केक मोनामबाय थाखोब्रा आंनो अबेबा दं नामा दै बेनोथ' केकआ गोथावखौ सोर गारफैयाखै दाखालि बेयो सिखावसो नामा आंखौ दाखालि जों होनाय गारबोनाय साथाम बदमास फिसौ बदमास आंना सिखावसो सिखाव र' सिखावनियाव देनजारथार मानसिफ्रा रावबो सिखाव माबो फैया एसेबो हेफाजाब होनो फैया फैफिनबावबा आइदि